बिदि साननानै सानसेखालि बै लोगोनो बियो ओंखामाव बिस होनानै बेखौ बुथारगारनायसै। खुलुमबाय जोबोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव। गंसे गामियाव सानै लोगो दंमोन आरो न'खरनि अबस्थाफोरा खोब मोजां नङा। बिनिखायनो सानैबो रायलायलायनानै सानसे सानबाय दि मुम्बाइआव थांनानै माबाफोर खामानि मावना बिसोरो गोबां फैसा सानैबो इनकाम खालामगोन होननानै। आरो बिदिनो सानैबो रायलायनानै खोब मानसिफोरनाव खामला मावै माबा मावै टिकेटनि फैसाफोरखौ जगार खालामबाय आरो सानसे समाव सानैबो ट्रेनजों बिसोरो थांनायसै। आरो मुम्बाइआव थांनायनि उनाव बिसोरो बहुद खस्थ' मावबाय। बहुद खस्थ' मावनानै सानसेखालि बिसोरो जि मालिकनि सिङाव खामानि मावदोंमोन बै मालिकआ माने थैनायसै। आरो थैनायाव बिसोर सानैबो बै मालिकनि हटेलखौ मोननायसै। खारन मालिकहा माने उनाव रावबो गैयामोन, फिसाला फिसाजो रावबो गैया। बिनि थाखायनो बै हटेलखौ बिसोर सानैयानो सालायबाय थानायसै। बिदिनो गोबां फैसा आरजिबाय सानैबो। आरो किसु बोसोर उनाव बै सासे लोगोआ सासे लोगोनि सायाव एसे हिंसा रखम जालांबाय। इमान फैसा मोनबाय दोङो, जुदि ओइ सासे लोगोआ गैयामोनबा बे गासै फैसाखिनिखौ आं हारसिं मोनगौमोन। बिदि साननानै सानसेखालि बै लोगोनो बियो ओंखामाव बिस होनानै बेखौ बुथारगारनायसै। बुथारनायनि उनाव न'खरनिफ्राय गोबां फन खबर खालामहरबाय जे गावसानि गथ'आ माबोरै दं होननानै। नाथाय बे लोगोआ खोन्थाहरो, गैया बेथ' आंजों फैफायाखै, फैनायालाय गामिनिफ्राय ओंखारबोदोंमोन, बिनि उनाव बियो बेलेग जायगायाव थाहैदो आरो आं बेलेग जायगायाव दं होननानै। बिदिनो गोबां थाखानि मानसि जाबाय बियो, न' दुवार लाबाय, गारि गुरा लाबाय, हा हु लाबाय। बेयावनो लानानै खोब मोजां सासे सिख्ला नायनानै हाबाबो खालामबाय। खालामनानै गथ' गथाय जाबाय। बिनि संसारा देरहोलांबाय आरो खोब खुसि, जेबो माने माबायानो गैया, टेनसनानो गैया, थाखा फैसानि अभाब गैया, बा बिजनेसाबो खोब मोजां सोलिगासिनो दोङो। बिनि उनाव जेब्ला फिसालाया देरबाय, देरनायनि उनाव बियो फरेनाव फरायनो थाखाय फाथायहरबाय। आरो दानिया जाबाय बे भिडिअनि आसोल काहिनिया स्टार्ट। बै फरेनाव थांनायनि उनाव नोंथांमोना खोब मोजाङै खोनासङो इखिनि बाथ्राखौ। आरो नोंथांमोनाबो मोजाङैनो मिथिनानै ला, माबा मोनसे गाज्रि खामानि मावबा सानसेबाबो नोंथांनिसिम बे गाज्रि खामानिनि फिथाइया नोंथांनिसिम फैथारगोन फिरायनानै। हयथ' बेखौ नोंथांनि फिसालायाबो भुगिनो जानो हागौ, बा नोंथांनि जायखिजाया खाथि नोंथांनि माने लोगोआबो भुगिनो जानो हागोन। सोरबा नङा सोरबा नोंथांनि बै गाज्रि खामानिनि फिथाइखौ माने मोनथारोआनो। दानिया बै फिसालाया बिदिनो बोसोरनैसो फरायनायनि उनाव बिराद गेदेर बेराम जाबाय। आरो बेराम जानायाव बिफाया फैसा हरै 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 माने गावनि किसुमान बुस्थुफोरखौ फाननो गोनां जालांबाय। इमान फैसानि दरखार जादों आरो गथ'आ हामाबो हामा। आरो सानसे ओरैबायदि सम फैबाय जे गासै बुस्थुखौबो फानजोब्बाय बियो, बिनाव आरो जेबो गैला। आरो थिग बे टाइमावनो जेराव फिसालाया दंमोन बिनिफ्राय डक्टरा माने खोब आर्जेन्टैनो बिमाखौबो बिफाखौबो लेंहरनायसै। आरो सानैबो जेरै थेरै जि एसे फैसा दंमोन बेखौ लानानै सानैबो बै फिसालानि खाथियाव थांनायसै। थांना नायहैबा फिसालाया जेबो माने हुसानो गैया। हस्पिटालाव गोलैना दोङो, जेखै मेखैनो पाइप थुना माबा थुनानै डाक्टरफोरा सिकित्सा खालामबाय दोङो। कुनु माथो गैया, माबा गैया। सानसेखालि बिदिनो खाथियाव बिफाया जना दंमोन। आरो जना थानायाव बै फिसालाया आसलते मेगनखौबो फुवारनो हायाखै, नाथाय खुगाजों ओरैनो लासै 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 बुंनायसै, आफा नों आंखौ सिनायदोंना? आं नोंनि बै लोगोआनो। बिदि होननानै बेबो माने थैनायसै जायगायावनो। गतिके फिसा स्ट'रि नोंथांमोनखौ आङो बिनि थाखायनो
माने खोनासंहोदो आरो बे भिडिअखौ बानायदो नोंथांमोनाबो जाहाथे बुजिनानै ला बेफोरबायदि गाज्रि खामानि जायखिजाया गाज्रि खामानि नोंथाङा दि मावो बिनि फिथाइखौ नोंथांनि न'खरनि सोरबा नङा सोरबा भुगिथारनांगोन खारन बे जोंनि नेचारनि रुल्स आरो नोंथाङा जि मोजां खामानि जुदि मावो बिनि फिथाइखौबो नोंथांनि गासै फेमिलियानो मोजाङैनो मोनलाङो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोननि अननायखौबो आंनिसिम एसे बावहर गोजोन्थों।